Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आं गिबियावनो बरायना लाबाय। दिनै बोसोर गोदान जेनाखि बैसागनि समाव आं नोंथांमोननो दुखुनि मोनसे रादाब होनो नागिरदों। दुखुनांथाव आरो जोबोद लाजिथाव बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै आं फैबाय। नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो जे आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलावहाय नोंथांमोनहा बिदिनो मालाबा दुखुनि मालाबा सुखुनि बिदिनो बायदि रोखोमनि माखासे खौरांखौ नोंथांमोना मोनगासिनोबो दङ। दा दिनै नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै फैखाबाय, बेनो जाहैबाय मा नंगौ बाथ्राया आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानबाय आरोखि ना, जेन' आं बेनि थाखायसो फोरमायनो नागिरदों कि बे भिडिअखौ नायनानै जोंनि मानसिफ्रा गावखौनो गाव एसे साननो हयो आरो बिनि गेजेराव जेन' बिसि फिसायनि गेजेराव आरो बेबायदि घटना आरो फिन आरो जाफिनला, आं बिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो नोंथांमोनहा जेबो उसुबिदा साननो नाङा। माने जाथायफ्रा बिदिनो जाहैबाय आरो ना, बैसागु समाव लोंबाय जाबाय, लोंनानै जानानै बिदिनो गोबां माखासे समाजनि बारगा खामानि मावबाय सासे आइजोआ, सासे आइजोआ समाजनि बारगा खामानि मावबाय, माने गुबुन सासे हौवाजों बिदिनो माखासे रिलेशनशिप जाबाय। दा बिनि गेजेरावहाय हमजानायबो जाबाय, हमजाबायबो, हमनानै बुलाय सोलायबो जाबाय, गोबां मानसिफ्रा बुबायबो, बुहुद बुनानै आघात मोनबाय, मोखांफ्रा बुजोब्बाय बुजानानै, आरो जाय हौवा बेबो बुजाबाय, बुहुद बुजाबाय। बेनि उनाव बिसानि समनि मोनसे बाथ्राखौ खोनानै आं दुखु मोनदों आरो लाजिदों, आं बे हिन्जावखौ आं एसे दुखु मोनदों आरो जेब्लानाखि बिसाराव हिन्जावनाव सोंबाय मानो नों बेफोरबायदि जाखो, नोंहा जेनेबा फिसाय दंखायो नोंखौसो बिदि जानो थिनदों। दा बेबायदि जानो थिननायाव होनदों जे मा फिसायनि खिथेर लादों होनदों, फिसायनिसो खिथेर लादों। माबोरै फिसायनि खिथेर, माने फिसायाबो सिगाङाव बेबायदिनो खामानि मावखांखाबाय जाहैबाय आरो गुबुन हिन्जावफोरजों बेफोरबायदि बरनाम जाखांखाबाय। ओंखायनो दिनै बिनि खिथेराव गावबो दा गुबुन हौवाजों बेफोरबायदि बरनामखौ लादों होननानै बै हिन्जावा माने बिसाराव बुंबाय आरो। थ' बिराद लाजिथाव बेफोर बाथ्रा, माने हौवाया मावखानायखाय गावबो दाना बिनि फाला बदल लाफिनबाय आरो, माने बदल नों हायोबा आं मानो हाया होनलायलायनाय बे मोनसे जादों आरो बिसिनाव। दा बेयो जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव जोंनि समाजाव। मानोबा दिनै बारासो जाबाय थादों, माने भिडिअ बानायनानै होदों, बिनि सायाव सोरबाया उल्थासो सोलोंदों, बेबायदिनो गोबां माखासे नेगेटिभ माबाफ्रासो जोनोम मोनसिनदों आरो जोंनि गेजेरावहाय। दा बेनो जाहैबाय कि जोङो बैसागु समाव मोनसे नङा मोनसे घटना जाखाथारो। दा बेफोरनि घटनाखौ दिनै नै थिखिलायबाय। दा बेसेबां गासैसिम बाथ्रा, नोङो फिसाजोफ्रानो जेनेबा हायार सेकेन्डारि हाबलायनाय दङ, फिसा हौवाफोर मेट्रिक परिखा नै देग्लाय होदों, रिजाल्ट ओंखारगासिनो दङ। दा बेबायदि बैसोनि समावबो जुदि सासे बिमा आरो बिफाया बेफोरबायदि माखासे मुगैथाव अगेन खामानि मावनो हायोब्ला जोबोद लाजिथाव आरो माने सानथावना नङामोन आरो बे बुस्थुआ, बोरै बेफोरबायदि खामानिखौ मावथावनो हायो सासे गार्जेन बियो। अब्ला गावनो जुदि बेबायदि जाबायबा उनावहाय जुदि गावनि गथ'आ जुदि अबेबा मोनसे गाज्रि लामाजों थाङोबा, गाज्रि लामाजों जुदि बे आगान सुरलाङोबा, बेखौ मा एडभाइस होगोन दाना, मा एडभाइस होगोन, गाव मा फोरोंगोन, गावनि गथ'खौ मा गियान होगोन, बेयाव मोनसे सन्देह गोनां जानानै फैयो आरो। ओंखायनो आं नोंथांमोनखौ आं आखाइ खबजबनानै आङो खावलायनो लुगैदों जेन' बेफोरबायदि खामानिया जोंनि जायगायाव जानो मोननो नांला। माने दिनै नट डाउट फिसायाबा माला बिदि मावफ्लांलायखो, दिनै फिसाय मावनायखाय मा जादों, बिसिया बिनि उल्था मावबाय, माने नों हायोबा आं मानो हाया होननाय जादों। आरो बिदिनो मालाबा जागोन सोरबा हिन्जावनि सायाव हौवाया रिभेन्स लानाय, हिन्जावा हायोबा आं मानो हौवाया हाया, आं हौवा जानो मानो हाया, हयथ' बेबायदि जागोन। आरो बेफोरबायदि सानलायनाय आरो हरायनाया जोंनाव थानो नाङा, सासे सुबुंनाव बेफोरबायदि अगियान मोनसे नेगेटिभ साननाया थानो नाङा, आं बेखौनो बुंदों। आं बिराद दुखु मोनदों खोनानानै। बे जाथाया जाहैबाय मा जोंनि कुसगाव हालामावनो जादों, आं गामिखौ बुंला, दा दुखु मोनगोन खोनायोबा नोंथांमोना बयबो। दा बेफोरबायदि काहानिफ्रा जोंनि गेजेराव जानो नाङामोन, नाथाय जानानै थांबाय। बेबो सेंग्रा सिख्लाबा दस्रामोन आरो जेनेबा हाबा जानो समायनाय बैसोनिबा, खिन्थु बेहाबो जेनेबा ओरै फिसाय दंखायो, फिसा फिसौ दंखायो, सासेयाबो बिसि दंखायो, फिसा फिसौ दंखाजोबो। दा बेफोरबायदियाव बेफोरबायदि लोंनानै जानानै बेफोरबायदि खामानि जायोब्ला बिराद लाजिथाव आरो मुगैथाव होननानै आं सानो। ओंखायनो आङो दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। नोंथांमोनहा अननानै बेफोरबायदि आखुखौ जेन' इयुनाव मावा। आङो जाय बेक्तिया जादों बेखौबो आं खावलायगोन, नोंसोरो बुहुराव जा गोरोन्थि मावफ्लांबाय दिनै, खिन्थु नोङो गोसो जानानै मावदों, आं बेखौ मोनथिखाबाय।
नोङो दिनै हिनजाव जानानै नोङो दिनै गोसो जानानैसो बे खामानिखौ मावदों दिनै नों खुद गावनो बिसाराव बुंखाबाय खिन्थु उननि समाव जुदि जों बेफोरबायदि खामानि मावबावोब्ला बा मावनो लाबावोबा नोंनि थाखाय खुनु बिसा थानाय नङा नोंनि थाखाय मोदोमानो जायगा थोनाय नङा मानसिफोरनि थाखाय आखाइ खोलैनो थाखाय आं नोंसोरखौ बुंबाय ओंखायनो अननानै दिनैनिफ्राय नों आंनि बिफाजोनि समान बैसोनि दिनैनिफ्राय नों बेबायदि खामानिखौ मावनो मोनला आरो मावनो नांला बुजिदो दिनै मा दरखारमोन नोङो बिदि नाङाफा नोङो गुबुन मानसिफोर दोखो दोखो बुजानो मा दरखारमोन दा नोंनि आखलानो बिनि नालाय नोंथ' मोनखागोन ना दा बाथ्राया बे जादों आं बे बाथ्राखौ नोंथांनो शेयार खालामबाय अननानै जोंनि गासैबो बर' सुबुंफोरनि गोसोआव मोजां मोनसे सान्थिया जोनोम मोनबाय थाथारदों आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैनि बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ बेयावनो आं फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ